हेलो एभ्रिवान दिनै आङो नोंथांमोननि सेराव मोनसे भिडिअ लाना फैदों। बे भिडिअआ जायफोरा मेट्रिक आनजादखौ लुबैनाय बायदि डिभिजन लानानै उथ्रिसार जानो हायाखै बिनि थाखायसो, गोरों फरायसाफोरनि थाखाय नङा बियो। स्पेशली जायफ्रा थार्ड डिभिजनाव मेट्रिकखौ उथ्रिसार जादों बिथांमोननि थाखायसो आं बे भिडिअखौ बानायनो सानदों आरो जाहाथे बिथांमोना मटिभेट जायो। नोंथांमोना गोसोखां क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय रानिपुर फरेस्ट एरियानि सिङाव गोग्लैनाय रानिपुर होननाय गामिनि सासे फरायसुला सरन नार्जारि, बिथांनि जिउ जारिमिनखौ एसे स्टाडि खालामबानो जाबाय। भिडिअखौ नायबाबो नोंथांमोना मिथिगोन। बिथाङा मेट्रिकखौ थार्ड डिभिजनावसो उथ्रिसार जादोंमोन आरो साइन्स फरायनानै उथ्रिसार जानो हायैखाय बियो फिन आर्ट्स फरायनानैसो गावनि एकाडेमिक केरियारखौ बियो बानायना लादोंमोन आरो ओमफ्राय बिदिनो इउनिभारसिटियावबो मायावबा बेक नांदोंमोननो, माने बिनि एकाडेमिक केरियारा मथे मोजां नङामोन। नाथाय बे फरायसुलाया बिथां सरन नार्जारिया आरो दिनैनि तारिखाव APSC फरिखा पास जानानै दा मोजां मोनसे अफिसार लेभेलनि साख्रि मावबाय दङ। दा बिनिफ्रायनो जोङो मा सोलोंनो हायो आरो जोङो माब्लाबाबो गोसोआव जेननाय, फरिखायाव मोननाय नम्बरखौ लानानै थारमाने गावखौनो उन्दै साननाय, गावखौ नार्भास साननाय, लोरबांथि साननाय, बेखौ जों गारनांगौ। मानोना फैगासिनो थानाय समफोराव हायार सेकेन्डारि, डिग्रि, मास्टार डिग्रि बेफोरबायदि फैगासिनो थानाय एग्जामाव मोजाङै जुदि सिरियासनेसखौ मेनटेन खालामनानै लाइफआव साक्सेस जानायनि बाथ्राखौ सिगाङाव दोननानै जुदि फैगासिनो थानाय समफोरनि जिखिनि एकाडेमिक केरियार दानो गोनां बेखौ जुदि मोजाङै दानानै लायोब्ला, दानानै लानायनि जुजिनायनि दावबायनायखौ दिदोमै नाजाबाय थायोबा गमामायैनो नोंथांमोना लाइफआव साक्सेस जागोन। No matter how much mark you obtain in examination, no matter how much mark you obtain in SLC examination, it does not important. मेट्रिक आनजादाव नों बेसेबां मार्क मोनदों, नाम्बार बुरजा मोननायखौ लानानैबो एसेबां दुगा गोनांथि गैया आरो नाम्बार खम मोननायखौ लानानैबो नार्भास जानांगौनि जेबो गोनांथि गैया। मात्र नोंनि ड्रिम एन्ड एसपिरेसन माने मिजिं आरो सिमां बेखौ रियेल लाइफआव जुदि साक्सेस खालामनो सानदोंब्ला, माने लाइफआव जुदि रियेल साक्सेसखौ जुदि एचिभ खालामनो सानदोंबा आरो थारमाने जिउआव जुदि मोगथां जाफुंसारनायखौ जुदि मोनफुंनो सानदोंब्ला आरो नोंनि मार्कजों बाराद्राय बेयो दिपेन्ड नङा। थारमाने नोंनि हार्ड वार्क, नोंनि सुप्रिम सेक्रिफाइस, नोंनि कनस्टेन्ट इफर्ट बिनि सायावसो बियो सोनारो। थारमाने ओंखायनो आङो साफ्रोमबो फरायसुला आरो फरायसुलिफोरखौ खावलायो जोङो जेब्लायबो मा जानांगौ, स्ट्रं सेन्स अफ कनफिडेन्स। थारमाने स्ट्रं सेन्स अफ कनफिडेन्स होननाय बे बुस्थुखौ जों मा खालामनांगौ, जेब्लाबो जौगाहोनानै लानांगौ। आरो बेखौ जौगाहोनो हायो जोङो माखासे साक्सेसफुल पार्सन बिथांमोननि लाइफ स्ट'रिखौ जोङो नायनानै आरो ओंखायनो नोंथांमोना दानियाथ' मबाइलनि जुग, बे मबाइलनि जुगाव साक्सेसफुल पार्सनफोरनि लाइफ स्ट'रिखौ नायनायनि गेजेरजों मटिभेट खालामो, गोसोआव बोलो लाबोयो आरो गाव गावनि जिखिनि डिजायार
ड्रिम एन्ड एसपिरेसन बेखौ साक्सेस खालामनो थाखाय डे एन्ड नाइट सान हर जाहाथे जुजिनायनि दावबायनायखौ दैदेनलांबाय थायो बेखौ आङो खावलायबाय। बेनो जोंनि लाइफआव साक्सेस जानायनि बयनिख्रुइ गोनांथारसिन जिराद मानोना जों मा जानांगौ स्ट्रं सेन्स अफ कनफिडेन्स लानानै मा खालामनांगौ जोंनि इन्टारेस्टेड खामानि जाय खामानिखौ मावनानै लाइफआव थारमाने मा आर्ट अफ लिभिं जिउआव थांनानै थानायनि आरिमु बेखौ दैदेननो लुबैयो बेयाव बांसिन फकास होनांगौ आरो नो डाउट जोंनो मार्कशीट आरो मा सार्टिफिकेटखौ नाङा नङा नांगौ आरो मानोना बियो जोंखौ मोजां कलेज किसुमान मोजां अपरचुनिटिखौ लानायाव बियो माब्लाबा समाव मा हेफाजाब होयो थारमाने ओंखायनो आं खावलायो नोंनि नाम्बारजों लोगोसे नोंनि मा क्वालिटिखौबो जाहाथे स्रेङै बे मोननैबो बुस्थुखौ जाहाथे मा जौगाहोयो आरो किसुमान दङ आनजादाव मोजां नाम्बार मोनो खिन्थु बियो मा रियेल लाइफआव बे जेबो मावनानै बियो थांना थानायनि राहा लामाखौ मोननो हाया किसुमानखौ मा नाम्बारा मोजां नङा खिन्थु बेयो रियेल लाइफआव बिराद मोजाङै लाइफखौ इस्टाब्लिश खालामनानै दङ आरो समाजावथ' बेबायदि गोबां एग्जाम्पल दङ दा बिथांमोनखौ सर्स अफ इन्सपिरेसन हिसाबै लानानै नोंनि जुजिनायनि दावबायनायखौ जुदि दैदेनलांबाय थायोब्ला नोंबो सानसे जिउआव जाफुंसारनायनि थिखिनिसिम सहैनो हागोन बेयो आंनि फोथायनाय आरो बेबायदिनो बानाय मेंनायखौ दोनथ'नानै जुजिनायनि दावबायनायखौ दैदेनलांबाय था होमबानो सानसे गोबावैब्लाबो आरो थाब नङाब्लाबो गोबावैबाबो नोङो नोंनि जिखिनि मोनसे डेस्टिनेसन बे डेस्टिनेसनसिम सहैनो हागोन आरो मात्र you must not give up even repeated failures come मानोना बारे फेल जाबाबो माब्लाबाबो नोङो मा सारेन्डार जानाङा आरो because giving up is the greatest failure of life नागारनायानो जाहैबाय जिउनि बयनिख्रुइ देरसिन मा फेलें नोंनि फेलेंथिया 100 टाइमबो जानो हानाय नाथाय 100 टाइम फेल जानायनि उनावबो जुदि नों नागाराबा जुजिनायखौ जुदि नोङो खालामलांबाय थायोबा नोंनि जुजिनायखौ जुदि बुथाराखैबा नोङो सानसेबाबो मा साक्सेस जाथारगोन आरो बेखौसो साक्सेस होनना बुंगोन नाथाय खेबसे फेल जानायनि उनावनो जुदि नोङो नोंनि जुजिनायखौ जुदि दोनबायब्ला सारेन्डार जाबायब्ला बेखौ खिन्थु मा गुबै फेल जानाय होनना बुंदों आरो बेबायदि मेन्टेलिटिनि बेबायदि मा होनना बुङो धर्ज गैयैनि मानसिया लाइफआव माब्लाबाबो साक्सेस जानो हाया थारमाने धर्जआनो जोंनि थाखाय बिराद गोनांथार गुन थारमाने बे गुननि थाखायनो मानसि सासेया लाइफआव साक्सेस जायो आरो बे गुननि थाखायनो सोरबा सासे मानसिया मा जायो मोजां सुबिदा मोननो थांगासिनो दंमोन बे धर्जनि थाखायनो बियो मा एरायनांनोबो हानाय आरो थारमाने ओंखायनो बे धर्जखौ जोंनो नांथारगोन थारमाने रियेल लाइफआव साक्सेस जानो थाखाय बेखिनियानो नोंथांमोना बे सरन नार्जारिनि बावैसो माने थांनाय बोसोराव आरो APSC पास जानानै साख्रि मोननो हानाय बिथां सरन नार्जारिनि बाथ्राखौ गोसोखांबानो जाबाय 3rd डिभिजनावसो आरो बिथाङा फरायनाय बे LP स्कुला दाबो दामनि भेन्सार दाबो गभर्नमेन्ट जायाखैनो फरेस्ट एरियायाव गोग्लैयो नालाय क'क्राझार जिल्लानि रानिपुर होननाय मोनसे गामि बिराद गोग्लैसोनाय गामि न'खरा बिराद गोरिबथारमोन आरो ओंखायनो जेबो नार्भास जानाङा जायफोरा मेट्रिक आनजादखौ 3rd डिभिजनाव पास जाबाय मात्र कलेज लाइफआव जाहाथे एकाडेमिक केरियारखौ माने हायार सेकेन्डारिनि बे माबाखौ केरियारखौ जाहाथे मोजाङै दानो थाखाय सुप्रिम सेक्रिफाइस खालामो बिनि थाखाय आं नोंसोरखौ बयखौबो खावलायबाय गोजोन्थों।